लोगोफोर जोङो नै थांफिनगासिनो दङ अरुणाचलनिफ्राय मोनाथारसिगोन 4टा बारबाय जों खालाकटां टाउनसिम बेरायनानै फैबाय दायो खालाकटांनिफ्राय जोङो न'नि फारसे थांगासिनो दङ नोंथांमोननो जोङो अरुणाचल फैदोंब्लाबो गोबां जायगाफोरखौ दिन्थिफुंनो हायासै समानो थोआसै जोंहा थेवब्लाबो जिखिनि हादों बेखौनो नोंथांमोननो जों खिथिदों नायना लागोन नोंथांमोना आरो मालाबा नोंथांमोनाबो फैनो गोसोबा फैनो हागोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालायना होदो नोंथांमोना गोबां मोजां आंनि बे चेनेलाव मोजां जायगा नुगोन मोजां जारिमिनफोरखौ मिथिगोन सोरनिबा हिस्टरिफोरखौ मिथिगोन दासिमबो दायो आंनियाव मोनसे मोजां खबरबो दङ मा होनो आंनियाव मोनसे लेटार सफैना दङ आंनि इउटुब चेनेलनि मुङाव मोनसे लेटार सफैदों जानांगौ आंहाबो मा होनो इउटुबनिफ्राय माबा मोनसे लामाया फैबाय जानांगौ बेनिखायनो आंनियाव लाइजाम सफैदों दायो इउटुब चेनेलनि मुङाव हरलाय लाइजामखौ हरलाय नायनो नै लोगोफोर आंनियाव मोनसे लाइजाम सफैदों ना र' आं मा लाइजाम फरायना होनि बड' हिस्टरि इउटुब चेनेल टु बड' हिस्टरि इउटुब चेनेल नै बिदि लिरनानै फैदों आंनाव मेसेज लाइजाम मोनसे आं दायो बेखौ नायनाय जासिगोन गारिखौ आं दसे सम लाखिनोसै लाइजामखौ आं फरायना होनोसै गोजोनथावबो जानो हागौ ना नङा होमबा लाइजामा एसेबां मोजां लाइजाम फैदों नै माथो लाइजामा बर'नि लिरनायसो सफैदों बर' हांखोजोंसो लिरना हरदों गोजौआव लिरदों टु आंनि मुङा बड'लेण्ड टाइगार बा धनजित रामसियारि नै माथो लाइजामा सोरनिबासो गिबिसिनथारावनो आं बर' हिस्टरि इउटुब चेनेलखौ खुलुम हरबाय बिदिसो काहानिया आंनि गोसो गोरबो सिङाव थाखोमानाय दुखुखौ बा आंनि जारिमिनखौ आं दिनै बड' हिस्टरि चेनेलाव गथाय हरनाय जाबाय आंनिफ्राय गुरै आरज आंनि दुखुखौ बड' हिस्टरि चेनेलाव फोसावनानै होदो आं आंनि चेनेलाव जोंनि बर' हारिनि लिडारफोरखौ रायनो गोनां जायो आंसो मिथिगौ मानोना आं मजबुरियाव दं आंनि अनसुलि बिसिया जोंनि हारिनि नङा आंनि हिन्जावा हारसा बा दावखासो आङो जोंनि लिडारफोरखौ रायनो हायाब्ला हराव आंखौ उन्दुनायावनो लाफाया हराव आं लुगुनसो थानाङो आं जोंनि लिडारफोरखौ रायनो हाब्लासो आं हराव उन्दुफानो मोनो आंनि लाइफआव बेनो देरसिन दुखुनांथाव जारिमिन आंनि गोदोनायाव नोंथांमोना आर'नाइ नुनो मोनबाय थायो बेखौबो आं जेब्ला भिडिअ खालायनो नागिरो अब्ला हिन्जावानो गानहोयो पार्ट 2 अभार बेलथायनानै नायनो होदों आरो आं बे लाइजामनि गेजेरजों जोंनि हारिनि लिडारफोरखौ खावलाय हरो नोंथांमोना आंनि बखिनायखौ गाज्रि मोननो नाङा आरो आं निमाहाबो बिहरो मानोना आं मजबुरियावसो दं जोबनायाव आं आंनि हिन्जाव आरो आंनि फट'खौ हरनाय जाबाय दिन्थिनानै होगोन गोजोन्थों थेंक्सबो लिरदों इंराजियावबो लिरदों नै
आंलाय सानदों इउटुब चेनेलनि नामाव फैनायखाय इउटुबनिफ्रायनो आंबो माबा मानसिफ्रा फैसा मोनोना इउटुबनिफ्रायनो आंबो फैसा मोनबायदांसो सानदोंमोन माथो लाइजामा माबासो आंना मा होनदों आंनि मुङा बड'लेण्ड टाइगार नो बड'लेण्ड टाइगारासो हरदों आंनो लाइजामखौ आं सोमोसो नांबाय लाइजामखौ मोननानै लाइजामा माथो बेलेगसो आं लाइजामखौ मैयानो मोनदोंमोन आं मैया मानो नायाखै होनबा आथिखालाव सोरथो लाइजाम नायग्रा दंबावो नङा होमबा मानि आं नायाखैमोन नै दा सायाव लिरनाय दङ बड' हिस्ट'रि इउटुब चेनेल बे चेनेलनि नामाव हरदों आंनो लाइजामखौ मैया उदालगुरि टाउनाव थांनायाव हरदोंमोन दाथ' नै लाइजामखौ दा फरायनानै बोरैबासो नांबाय माथो मा होनो बड'लेण्ड टाइगार इउटुबारा जिहेतु जोंनि बर'नि लिडारफोरखौ रायबाय थायो बेयाव बिथाङा गावनो रिकुवेस्ट खालायहरदों गावनि दुखु गावनि जारिमिनखौ गावनि चेनेलावथ' हगारनो हाया नालाय बिथाङा हिन्जावासो सालायो बिथांनि चेनेलखौ बिथाङा मात्र भिडिअ'आवल' बुंनांगौ जाहैदों आरो बिथाङा गावनि जारिमिनखौ लिरनानै हरदों आंनि बे बड' हिस्ट'रि इउटुब चेनेलाव हगारनो थाखाय आं दिनै नोंथांमोननो आंनि बे चेनेलाव बिथांनि दुखु बा बिथांनि जारिमिनखौ नोंथांमोननो होनाय जासिगोन नोंथांमोना बुजिनानै लादो बिथाङा जे बर'नि लिडारफोरखौ रायो बेयाव मोनसे जाहोन दङ बिथाङा मुसबुरियावसो दङ बिथाङा गावनो दुखु फोरमायहरदों आरो गावनि हिन्जाव आरो माबानिबो फट' हरदों नोंथांमोननो आं दिन्थिगासिनो दङ आरो बिथाङा बेखौनो खावलायहरदों जोंनि हारिनि लिडारफ्राबो गाज्रि मोननो नाङानो बिथांनि बखिनायखौ आरो बिथाङा निमाहाबो बिहरदों आरो मानो होनना बुङोब्ला बिथाङा मुसबुरियावसो दङनो उपाय गैया बेसेरा मा होनो भिडिअ'आवहाय लिडारफोरखौ बर'नि लिडारफोरखौ रायाब्ला हिन्जावा उन्दुनायावनो लाफायानो हराव बेनिखायनो बिथाङा रायनो गोनां जायो बिथांनि हिन्जावा बर' नङा जाहैदों गावनो बुंहरदों हारसासोनो दाउखा आरो हारसाबो होनदों दाउखाबो होनदों हारसाखौनो दाउखा होनो आरो बिथाङा आर'नाइखौबो जे भिडिअ आर'नाइ नुयो दा आथिखालाव गोदोथ' नुवामोन बेखौबो मालाय हिन्जावानो गानहोयोनो दायो जों बिथांनि भिडिअखौ नायनानै गोबां रिएक्सन जायोमोन नङा होमबा दिनै जों बिथांनि भिडिअखौ नायनानै जों रिएक्सन जानांगौ गोनां गैला मानोना दिनै बिथाङा बे बड' हिस्ट'रि इउटुब चेनेलनि गेजेरजों गावनि जारिमिनखौ फोसावनो थाखाय लाइजाम हरनाय जाबाय आरो दिनैनिफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुबायब्ला बिथांनि जारिमिनखौ मिथिब्लायबा मा होनो बिथांखौ गाज्रि मोननांला बिथांनि बुंनायफोराव रिएक्सन जानो नांला खारन मानो होनना बुंबा बिथाङा हिन्जावनि थाखायसो खालायनो गोनां जाबाय थायो भिडिअखौ आरो खालायाबाबो बेसेरा हराव लुगुन थानाङोनो लुगुनखौथ' माखौ बुङो बुजिखायो दा उदै बासि थानांनाय मोनजायालासिनो थानांनायखौ लुगुन होनो बिथाङा हिन्जावजों उन्दुफानो मोनानो भिडिअआव जोंनि लिडारफोरखौ रायाबा हारसा जाहैबाय नालाय बर'फोरखौ नायनो बायोथ' दा ओंखायनो बर'नि लिडारफोरखौ रायहोयो जाहैदों आरो हौवाखौ बेनिखायनो बिथाङा उपाय गैया मुसबुरियाव दङ होनदों मुसबुरि माने एकदम हालादानो ओरैबायदि बुङाबानो गवा जेनेबा सोरबा सिलाइखौनो थुना दोनदों बुङाबानो गावनोसै थिग बे खुरांखौनो बुङो मुसबुरि बुङाबाबो उपाय गैया बे नैबे खोथायाव दङ बिथाङा बेसेरा ओंखायनो लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय जानांगौ दिनै बड'लेण्ड टाइगार इउटुबारनि जारिमिनखौ आरो नोंथांमोना बिदिनो गोबां आंनि चेनेलाव जारिमिन मोनबावगोन सोरनिबा गोबां जारिमिनफोरखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो नायदोंब्ला आरो भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालाम आं बेखिनिखौ खावलायबाय दायो जोङो नै थांगासिनो जों भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय